Lok Sabha election 2024 मायथाइ बे Lok Sabha electionआव सोर देरहागोन सोर देरहाया बेखौ समा खिन्थागोन नाथाय जों मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों बेवहाय सोरबा मोनसे पार्टिया गुबुन मोनसे पार्टिखौ माबायदि गादबनो हागोन मा राहायै खुगाजोंनो जा जायखिजाया थ्रयैनो जा गोबां रोखोमै मा खालामनो नागिरदों गादबनो नागिरदों दा नोंथांखौ आं सोंनो नागिरदों थारैनो बबे पार्टिया सरकारखौ दागोन दिल्लीनि गादिखौ बेबाराव सोर लागोन मा NDA लागोन ना I.N.D.I.A India Alliance बे लागोन नामा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय नोंथांमोननि बादिब्ला नरेन्द्र मोदीखौ सोरबा फेजेननो हानाय केन्डिडेट नोंथांमोना नुदोंबा कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय आंथ' सानो बेबाराव BJP-आनो जोंनि BTR-निखौ दोनथ' आसामनिखौ दोनथ' नोंथांमोना नाथाय भारत सरकारखौ बेबाराव सोर बानायगोन सोर बानायमारगोन बेबाराव नरेन्द्र मोदीखौ फेजेननो हानाय सोर केन्डिडेट नोंथांमोना नुदों कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौ बुं राहुल गान्धी आरो नरेन्द्र मोदी बिथां सानैनि गेजेराव सोर केन्डिडेटआ बेस्ट अनेस्टलि बुंबानो जाबाय नोंथांमोना नोंथांमोननि अन्तरात्मानिफ्राय बुंबानो जाबाय अनेस्टलि सोर आंनि नोजोरावथ' नरेन्द्र मोदी बिथाङा सबसे बेस्ट मानोना बिथांनि बाथ्रा बुंनाय स्टाइलखौनो बुं बिथांनि खामानि मावनाय स्टाइलखौनो बुं नाथाय राहुल गान्धी बिथांनि जुदि जों लेक्सारखौ नायोबा सानै लिडारनि गेजेराव लेक्सारनि जि क्वालिटि बियो बिथांनि एसे डाउन आरो जानो हागौ कंग्रेसफोरा दुखु मोनगोन आरो BJP-फोरा जोबोर मोजां मोनगोन yes जागोन नाथाय बेबायदि नङा बेबायदि सेन्सआव आं बुङाखै बाथ्राखौ नाथाय जोङो जुदि अभारअल जुदि नायोबा बिथाङा बेस्ट होनना बुंनांगोन आरो बिनि ओंथिया बे नङा जे मोदीया मोजांथार बेखौ आं बुङाखै जास्ट आंनि अन्तरात्मानि खोथाखौ नोंथांमोननो बुंदों नोंथांमोना सानदों माने दिनै माने हरखाब बेबायदि पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों नङा होमबा फेसबुकआव नोंथांमोना बायदिसिना बेबायदि साननो हागोन नाथाय आंनि गोसोनि साननायखौ बुंदो बे बारावबो बिथाङानो देरहानायनि चान्सआ 99% होननानै आं बुंगोन मानोना बिथांखौ टक्कर होनो हानाय लिडार सासेबो गैया बर्तमानाव कुनु अपोजिसन दैदेनगिरिफ्रा सासेबो गैया बिथांखौ टक्कर होनो हानाय जानो हागौ BJP-आ बहुमत मोनाबो जानो हागौ मेन्डेट मोनाबो जानो हागौ थेवब्लाबो नाथाय NDA मेन्डेट मोननायनि चान्सखौ आं नुहरबाय माने मानसिफोरनि गेजेराव आंनि बादिबा मोनसे ओरैबायदि क्रिएट जादों जे मोदीनो होआबा सोरनो जे मोदीखौ प्राइम मिनिस्टार खालामाबा बिजों कम्पेरिजनाव सोरदों स' बिथाङा गोबां धरननि सेन्स लानानै फैदों टेक्सनि बिथिङावनो जा फैसा कालेक्सननि बिथिङावनो जा टेक्स कालेक्सननि बिथिङावनो जा डिफेन्सनि बिथिङावनो जा गोबां पाब्लिकनो गोबां माने माखासे आसनि स्किमनि बेलायावनो जा बिथाङा गोबां रोखोमनि आरो बिथाङा माखासे गोजाम आयेनफोरखौ मा खालामदों फोजोबजोबदों आरो गोदान माखासे आयेन बानायदों स' बै गोदान बानायनायाव नुनो मोनगोन माखासे जेंनाबो क्रिएट जागोन स' सब बुस्थुआनो गोदान नालाय गोदान बुस्थुआव अरायबो माने जेंना क्रिएटबो खालामो स' जेंनाबो क्रिएट जादों फोसाबदोंबो आरो नोंथाङा मोनसे आसल बिथिंखौ नुगोन नोंथाङा इन्डियानि जारिमिनाव बेखौ नुनाय नङा नाथाय नरेन्द्र मोदीया सासे दैदेनगिरि बिथांनि लाइफ टाइमनि जि सम दा जों नुबाय थादों मानसिफोरा दिल्लीयाव जेब्ला बै खेतियकफोरा धरना होदोंमोन बै धरना होनाय समाव गोबाव दिन धरना होनायनि उनाव जाय आयेनखौ लानानै बेबायदि धरनाया जादोंमोन जाय एक्टखौ लानानै बा जाय बिलखौ लानानै बिखौ बोखांफिननानै लादों बेबायदि जारिमिनाव नोंथांमोना जेरावबो नुनाय नङा स' कुनु प्राइम मिनिस्टारनि जारिमिनाव नङा जे गाव बानायनाय आयेनखौ बोखांफिनना लानाय जों जायखौ नुफेराखै अद्भुत नुदों जेरै नोंथांमोना ट्रिपुल तालाकखौ नुदों जायखौ जों सानफेरा जाय माने इम्पसिबल जोंनि इन्डियायाव इम्पसिबलमोन बेखौ लानानै फैदों काश्मीरनि जिमोन अन्थाइ खुबैनाय बै अन्थाइ खुबैनायखौ जों लाइफआव साननानै लादों मा अन्थाइ खुबैनाया काश्मीराव माब्लाबो जोबनाय नङा बै स्पेसियेल स्टेटासआ सेस जम्मु काश्मीरनि बोखावनानै मोननै पार्ट बेवहाय जेंनाया जेरै लाद्दाखा मा स्टेट बिबाय थादों हांगार स्ट्राइक खालामनायखौ नोंथांमोना नुदों स' जेंनायाथ' क्रिएट जाखागोन जेराव माबा मोनसे मावनो थाङो बेयाव जेंनाया क्रिएट जाखागोन स' जेंनाबो बहुत क्रिएट जादों नाथाय माखासे सल्भबो जादों स' बै माखासे बिथिंखौ नोंथांमोना जुदि नायोबा माखासे स्किम आसनिफोरखौ नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन जे बिजों कम्पेरिजननि लिडार रावबो गैया हायोबाथ' बिनिख्रुइ जुदि बेस्ट अफ द बेस्ट लिडार मोनोबा जों बिनो भट होगोन ओरै आरो मानसिफोरनि साननाया नाथाय बिजों कम्पेरिजनाव आं नुवाखै स' नोंथांमोना सोरखौबा नुदोंबा बुंबानो जाबाय बे भिडिअ'आ जास्ट कन्ट्रभार्सियेल टाइपनि भिडिअ बेवहाय सोर मानसिया बेसेबां रिएक्सन फैयो आं बेखौ नायनो नागिरदों ना रावबो जेबो रिएक्सन होनाय नङा सोर बेसेबाङा आंखौ बेसेबां रायनो हायो आं बेखौनो टेस्टिं नायनो नागिरदों बे भिडिअ'नि गेजेरजों स' नोंथांमोना बेसेबां मा रिएक्सन होनाय होबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय जेसेबां हायो नोंथांमोना कमेन्ट्स लिरबानो जाबाय नोंथांमोननि आइडियाजों आंनि बादिबा बे बारावबो NDA-आनो सरकारखौ दागोन जानो हागौ बबेबा स्टेटआव देरहायाबो जानो हागौ खम देरहानोबो हागौ नाथाय BTR-नि बाथ्राखौ बुंनो थाङोबा BTR-आव नोंथांमोना मा नुदों BTR-आव मा गासैबो मानसिफोरा भट होनायाव कनफिउजन नामा ओरैहाय क'क्राझारावथ' NDA-नि केन्डिडेटआ जाहैबाय UPPL-निफ्राय जयन्त बसुमतारी आंनि बादिबा बेवहाय सोर देरहागोन आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननि बुंनि नोंथाङाथ' बुङो नोंनि बादिबा सोर देरहागोन बेबायदि बुङो ना आंखौ ओंखायनो नोंथांमोननि बुंनि आंनि बादिबा बेवहाय NDA-नि केन्डिडेट देरहागोन क'क्राझाराव आरो ओरैहाय एसे टक्कर जानो हागोन नाथाय थाङै थुङैथ' NDA-नि केन्डिडेटआनो देरहानायनि चान्सखौ आं बांसिन नुहरबाय खिन्थु आं बाय दाउट दङ ओरैहाय एसे दाउट दं नाथाय क'क्राझारावथ' आं NDA-नि केन्डिडेटखौनो देरहागोन बायदि नुहरदों आरो बाखि गुबुन
जागोनफोरखौ आं एसेबां आसा खालामाखै थ' नोंथांमोना नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो जे नोंथाङा बेसेबां जाज खालामनो हायो जे नोंथाङा माने सेन्टिमेन्ट लानानै सोरबा जुदि गाव गावनि पार्टिखौ मोजां मोनग्रायाथ' गावसोरनिखौनो देरहागोनखागोन बिसोरनि खोथाखौ जोङो मा बुंनो नङा होमबा जायफोरा माने अपेन माने सबनिबो गासैखौबो इकुवेलि सानग्रा बै मानसिफोरासो रियेल कमेन्टखौ होनो हागोन बबेबा मोनसे फिसा खामानिखौ नायनानै बबेबा मोनसे थरासे मानसिया बबेथिंबा जइन जानायखौ नुनानै नोंथाङा बुंनो हाया जे आंबो देरहागोन बिदि नङा हल सेन्सआव नोंथाङा नायनांगोन बुस्थुखौ अब्लासो नोंथाङा बुजिगोन आरो बेखौबो साननांगोन दिनैनि तारिखाव जोङो सोरनो भट होयोबा जोंहा लाब जागोन लस जागोन बेखौबो साननायनि सम जाबाय बे बाथ्रायाबो नोङो आरो मोनसे बाथ्रायाबो रोखा माने बै इलेक्सननि समाव मा जायो मानसिफोरा मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे पार्टियाव माने जइन जाहैयो सुबिदा लानो एडभान्टेज माने सुबिदा बादि आरो गोबां मानसियानो सुबिदा लानो चान्स लायो नाथाय बेफोर जेबो ओंथि गैया बिजों नोंथाङा जेबो डिटारमिन खालामनो हाया बिजों नोंथाङा जेबो एक्जिट पल खालामनो हाया स' बिदिब्ला आंनि गोसोनि साननायखौ बुंबाय नोंथांमोना कमेन्टआव लिरदो जे बेबाराव सरकारा सोर बानायगोन भारत सरकारखौ सोर दागोन बेबाराव NDA ना I.N.D.A सोर दागोन बेखौ नोंथांमोना लिरदो आरो जोंनि BTR मोननैबो समस्थियाव मा NDA-यानो देरहागोन बेखौ नोंथांमोना लिरदो गाव गावनिखौ नाथाय जायफोरा पार्टिनि गरा बिथांमोननि कमेन्ट्सखौ आं नुबानो मिथिगोन आरो बिथांनिखौ आङो एक्सेप्ट खालामनाय नङा आरो जायफोरा बिजिरनानै कमेन्ट्सखौ लिरगोन बिथांमोनखौ साननानै लागोन येस रियेल बिथाङा एसे ट्राइ खालामदो आंनि साननायखौ बुंबाय नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ बुंदो आरो नोंथांमोना जि कमेन्ट्स लिरनो हागोन अके एलाव रायबाबो रायनो हागोन थेंक इउ